सौफैलायबाय सौफैलायबाय आयौ राग'नाय रेग'नाय सेंग्राफ्रा नै सौफैलायबाय सौफैलायबाय हाबाब राग'नाय रेग'नाय सेंग्राफ्रा। हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र'आवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, बैसागु बोथोराथ' सफैलायसिगोनानो नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना बैसागु बोथोरजों गोदान मेथाइनि जोबोद गोनांथि जायो लोगोफोर। नोंथांमोना जोबोरैनो रंजानो थाखाय रेडि जानानै थाखायो। गोदान मेथाइजों जोबोरैनो गोनांथि जायो। लोगोफोर, बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय मेथाइ रोजाबगिरि, बिथाङा सासे फेस्ला मेथाइ रोजाबगिरि नयन बरगयारि, बिथांनि बैसागु बोथोरनि गोदान मेथाइ फैनो थांगासिनो दं लोगोफोर। लोगोफोर, आरो मेथाइजों लोगोसेथ' गोदान मिउजिक भिडिअ फैफाखायो। नोंथांमोना जिखियानो जाया मानो बे मेथाइखौ बयबो खोनासंनो थाखाय रेडि जानानै थाखादो आरो सोर सोर खोनासंनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै दङ बयबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो जेब्ला बे मोनसे मेथाइनि गोदान मिउजिक भिडिअ फैयो अब्ला बेनि सायाव नोंथांमोना गोदान आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो, एन्ड थेंक इउ फर वाचिं।